गाहाम फुं खुलुमबाय। दिनैनि हाबाफारियाव जोंखौ मदद होनायनि थाखाय। दिनैनि समा, दिनैनि साना मोनसे नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बे आफादनि गिदिर मोनसे सान। 35थि मुंख्लं सान जों दिनै फालिबाय थादों। खैराबारि महिरंग भावथिनासालियाव जों एनडिएफबिनि जों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजा आरो गासैबो जा थुलुंगागिरि, मददगिरि बिथांमोना दिनै ज' जादों। बियो जोंनि मोनसे मावनां मोनसे हाबाफारि। बियो मुंख्लं सान, गिबि मुंख्लं सान। दिनै बियो मोनसे गावनो गाव गिदिर मोनसे सिगनिफिकेन्स थानाय मोनसे सान। दिनै एनडिएफबिया 1986आव जोनोम जानानै 34 बोसोर दावहा होदोंमोन। जों जेब्ला एनडिएफबिया जुरिजेनो, जागायजेनो, बेखिनि समाव 1986आव जोनोम जाबाय। 1988आवनो जोंनि गिबि मावथि बा एक्सन कामान्डार बिथां बांबुर गोरा बसुमतारी बिथाङा दिनै मुंख्लं जाग्रोदों। बेखायनो जों बेखौ गिबि मुंख्लं होननानै बुंदों। बिथांनि न'आ खायजामाथि ओनसोलनि खेबोरिगाव गामियाव बिथांनि न'आ। बिथाङा आफादाव हाबनाय लोगो लोगोनो बै समाव जों बिएसएफ होननानै जोङो मिथिजायोमोन। बे बिएसएफनि मोनसे गिदिर गोजौ थाखोनि बिबान लानानै, एक्सन कामान्डार बा कामान्डार इन चिफ बिबानखौ लानानै गोबां खामानि मावदोंमोन। बिथाङा सासे बिराद स्टाउट, जालांगाट आरो नायनो समायना, बिराद स्पर्ट्समेनशिप थानाय सासे जालांगाट मानसिमोन। बिथाङा जि समाव थैदों, बे बैसोआ बिथांनिया माथ्र' 22 बोसोरल'मोन। बेबायदि समाव दिनै बिथाङा हारिखौ सिबिनो, हारिनि थाखाय खामानि मावनो मोनसे आद्रा मोनसे थालांबाय। हयथ' बिथाङा गोख्रैनो थाबनो थैयामोनब्ला जोंनि बिएसएफआ बा एनडिएफबिया मोनसे गोजौ थाखोआव मोनसे दावगानायनि मोनसे जों दिनै साननानै लानो हादों। दा जियानो जायाथों मानो, दिनै बिथां गिबि मुंख्लंखौ बिथा खालामनानैनो जों सारा दिनै बड'लेण्डआव आरो दिनै आसामाव जोङो बोसोरै खुंबोबाय थादों। दिनै दिनैनि जिथुनाखि खुंनाय, बेयो 35थि बोसोर बा 35 मोनसे हाबाफारि। बेवहाय जोङो माखासे बाथ्राखौ जों दिनै दुखु मोननाय फैदों। मानो होननानै बुङोब्ला, दिनै जों मोनसे गिदिर गोहोगोरा मोनसे आफादमोन, जाय आफादखौ दिनै भारतीय आर्मि पुलिसफ्रा दिनै जोंखौ गियोमोन। जेब्ला जों दावहायाव ओंखारजेनबाय, जोंनि सोद्रोमाफ्रा आखायाव हाथियार लानानै जि जायगायाव दङमोन, जि जायगायाव थायो, बे जायगायाव दिनै सोरबा बांबुर गोरा दङनो, सोरबा खौलानो, सोरबा जाब्रां बैथिमोन दङनो, बिदि होनबानो दिनै बै जायगाखौ रेड खालामनो थाङा, एरेस्ट खालामनो थाङा, गावलायनो थाङा। बेबायदि मोनसे बिर जोहोलावफोर जों दिनै बर'फोरनि गेजेराव मोनदोंमोन। खिन्थु दुखुनांथाव, जोङो दिनै बर'फ्रा खौसे जानो रोङियाव दिनै एनडिएफबिनि बिएसएफ आरो एनडिएफबिनि साननाय हनाय, बिनि थांखि बा बिथांखिफोरखौ मोजाङै बुजिनो हायियाव गावजों गावनो जि मोनसे गिदिर दाङाबाजि जाबाय, बेनि थाखायनो दिनै बिथाङा थैनो गोनां जादों। बिथाङा ओरैबायदि सासे मानसिमोन, बिथाङा गावनि जि मट', बे मट'खौ गोरबोआव लानानै, बिखायाव लानानै आवगायबाय थानो हानाय, खामानि मावनो हानायसै सासे गोहो। जि मोनसे घटना जादोंमोन, रौथायाव मोनसे जि घटना जादोंमोन, बेखिनि समाव जों बुंनांगोन, जोंनि जि आन्दलन बेखिनि समाव समब्रा समब्रि जों 86आव 3 अक्ट'बराव जेब्ला दाबाय, बेखिनि समाव 87आवनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादा रायजो नांगौ होननानै समब्रा समब्रि भाबै आन्दलन खालामदों। दा बेवहाय जोङो मोननैबो संगठना बुजिलायनांगौनि खोथा दंमोन। एनडिएफबिया बेखौ गोबां खेब। दिनै जों नाजादोंमोन, जों सावरायलायनि, बुजिलायनि, जोंनि हाबाफारिया बेबायदि, नोंथांमोना मा खालामनो नागिरदों, मा सानदों, बेफोरनि सायाव जोङो रायलायनि, मोनसे जाथिनि गेजेराव, आफादफोरनि गेजेराव मोनसे आन्डारस्टेन्डिं नांथारगोन होननानै जों बारे बारे बिथांमोनखौ खावलायदोंमोन, लाइजाम लिरदोंमोन। खिन्थु बिथांमोना सावरायाखिसै। दिनै बिथांमोना मा सानखो मिथिया। जोंनि जिथुनाखि दावहा, जोंनि जि मोनसे खौसेथिनि बोलो, बेखिनि समावनो माने जोंनि दावहाफ्रा दिनै लोरबां जाबोदों। जों दिनै नुदों, जोंनि जि दावहा, जोंनि जि रिभलुसन, बे रिभलुसना गुबुन दिनै आर्मि सैन्यजों नांनायाव जोङो खुनु दिना गेजेन नङामोन। खिन्थु जेब्लानोखि जोङो गावनि गेजेराव गावजों गावनो बुथारलायनो गोनां जाबाय, गावजों गावनो गावलायनो गोनां जाबाय, बेखिनि बेबायदि बेसो जोंहा दिनै साननो गोनां जानानै फैदों। गतिके जोङो जोंखौ हारिखौ बेबायदि मोनसे खौसे जानो जोङो दिनै हायिनि थाखायनो बेबायदि मोनसे जादों। दिनै जियानो जाथों, दिनै मुंख्लं सान, बेखौ जेरैखि जाया जों फालिबाय थागोन। दुखुनांथावा बेनो, दिनै बोसोरथाम जाबाय बिटिआर एकर्ड जानाया। बेवहाय स्पस्त भाबै लिरनाय दङ जे बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम होननानै दानो खालामनो गोनांमोन। बे जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट। बिनि थाखाय दिनै प्रेसार होदों भारत सरकारखौ। दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ जेबो गोसो होआखै। दिनैसिम बहा जागोन, बे जागोन ना जाया, बे मोनसे जोंहा दिनै सोंथि। दिनै जोङो दिनै बिर जोहोलावफोरखौ जों दिनै फुजिनो जायगा मोनसे जोंनो खालामनानै होनो हायाखै। जों हादारन मोनसे कमिउनिटि हलाव जों दिनै फैनानै।